서두르해봐 오늘. 서두르해봐 나와 마 해리고. 이로서 जोबथ'बाय आरो लायबावनायसै ओमफ्राय खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ उफाय गैया अखाया दा नावजोंसो येल' बोनांगौ बै बारनैनिफ्राय माखासेबो लाबोबायमोन नै अखाया जाला ट्रेक्टर सिङावसो हाबनानै दङ दा मानसिफ्रा मा अबस्था दोननांखो नै माइरङा एकदमबारे अखाजों येलौजोबबाय गैला बाहेरायावबो नै येलौगासिनो अखाया सिङाव एब्रेनानै थाबाय माइरङाबो नै माइरङा गिदिर नांबाय नै हाब एफाबां गोरिब मानसिफोरनि माइरं दङब्रा सिब्ला मा जानांगौ दे नै उफाय गैया सिङाव दाबल खोबाय मोनसे आरो सायाव आरो मोनसे खोबावनानैबो जोख्लोबनानै थाबाय जोङो नुबाय माबायदि खस्थ' बोखोनांनाय दा दिनैहाय डिलारफोरनि माइरं बारहोदों दा जोङो नैबेखौ लानानै थांग्रोनायसो बेखौ दा आरो बारहोगासिनो दंबावो नै बारहोगासिनो बार बैयाव दंबावो माइरङा बेसेबा गुवार जावबोनांगौ जाहैबाय नावा जोंनिया माइरङा बैनो हनै जुम खालामनि आं एसे नै दंबावो गोबांनो बेसेबा गुवारलै बियो ओइ सारुफालि गंगार हाजोखौ जा मोजां नुदों माथो ड्रनजों होनाय बायदि होबाय आङो गोजां गोजावलांबाय नावा नै जुम खालामि आं जुम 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 बोखोनांबायसो हनै ओरै बेखौ ओरै बोखोनानै नै बेजों बाफैनायसै नै बेजों कमप्लेट ओमफ्रायसो नैबे माइरङाव सफैनायसै बिराद गोबां दंखायो माइरङा बे जों दा नाव बारहोबाय थानायनि जायगानि मुङानो जाहैदों खैला मैलानि सोनाबहा जायो माने इयो फाथाबारि थांग्रा लामाजों फाथाबारि थांग्रा खैला मैला नाव गाखोगाबोन खर' साजोबसिगोनलै आंनि बेखौ रुजुनजोबनांगौबाय थायो जाखाला गोबावसै खामानि मावनायाबो 2 बोसोर गाहाम जाबाय खैला मैला नाव गानानै जाहैबाय जोङो दा फाथाबारिजों हाबलांगोन बेयावहाय माइरङा 3 डिलारनि दङ दा जों राननानै हैजोबसिगोन मोनालायसिगोन जों आन्दासावहाय 110 कुइन्टेल दङ लामायाबो मोजां नङा माने एकदमबारे अखा हानानै सिजोबबाय माइरङा दा बेखौ दोनहैग्रोनायसै लामाखौ आन्दाज खालामग्रोनायसै ओमफ्राय आरो लांफैबावनोसै जोङो माइरंखौ 2 घन्टा बायदि एब्रेनानै थानांबाय 2 घन्टा
जोबथ'बाय आरो लायबावनायसै ओमफ्राय सासे माहाजोननि गारहैखांबाय आया सासे माहाजोननि गारहैखांबाय आरो बिबारांगौ साथामनि बिसिबांनि दं मिथिगौ र' आयदाय जों फुलखौल' नांबाय आयरिबो माखासे जाबखांबाय आरो माखासे दंबाव सौदुरहैबाय हनै सौदुरहैबाय नावा माहिरिबो अरबा होनलायखाबाय फाग्लासो बैयाव दंबावो जोंनि माइरङाव हनै नावा मोजां सौदुरहैबाय हाब्राङाव माखासे बाव जाबखांबाय जोङो नै दिन्थियाखैलै दिन्थिजानो गिबावो माहाजोना आरो बैयाव दङ नै आरो दंबावसो गारि गंथाम जाहैदों दहयो मोनसे गारहैखांबाय जों लोगोफोर आरो दा गंसे जाबखांबाय दाखौ बेखौ लानानै थांसिगोन जोङो आं गोजौ गाखोलांनायसै नै आं बेयाव जिरायनानै थांसै आया नै खोमायसै दा थांसै आङो बे बस्थायावनो जिरायनोसै ओमफ्राय जोंथ' थाङै थाङै मोनाहैसिगोन ना लोगोफोर बिनि थाखायनो आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय जोङो दा हरावसो बोख्लायहैनाय जासिगोन बे मालखौहाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालाम दा नायस्रादो नै स्रायनो सालायजोब्बाय सालायद' ओइ खारजेनबाय जोङो खारजेनबाय एबार औ बेसेबा गुवारखा दैयाबो नै माइ गायजोब्बाय नै गय बागान